नंगौ एशियानिनो मोनसे गोजामसिन गेलेनाय दुरान्ड काप बे दुरान्ड कापआ बे समाव क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय खुंनो थाखाय बे समाव साखाफारा जादों। नोंथांमोना मिथिगौ जे एशियानिनो गोजामसिन जे गेलेनाय दुरान्ड काप बे दुरान्ड कापआ दिनैनिफ्राय जागायगोन। बेवहाय 50 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे समाव ग्रेन्ड मोनसे जे सेरेमनि एबा बे समाव कालचारेल माखासे प्रग्रामफोर बे प्रग्रामफोरखौ दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियाव नुनो मोनगोन। थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनसे गोजामसिन गेलेनाय जाय गोजामसिन गेलेनाया बिटिआरनि जे बिखा क'क्राझार बे क'क्राझाराव खुंफुंनो थाखाय बे समाव साखाफारा जादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव जोबोद मोजाङै एबा 50 रिंगा जानाय लोगो लोगोनो जे गेस्टफोरनि बा आलासिफोरनि बे समाव बाहागो लानाय एबा बिथांमोनखौ बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोनगोन। लोगोसेनो बेवहाय जे फिल्डनि जे खामानि मावनाय एबा बेखौ फोसाबनाय हाबाफारि बे हाबाफारिया दासिमाव सोलिबाय दङ। बे समाव 11 रिंगा जाबाय 50 रिंगा जानाय लोगो लोगोनो हाबाफारिखौ बे समाव आबुं खालामगोन एबा बे समाव जागायगोन। थारैनो मख'नांगोन जे बे समाव 22 रिंगा जानाय लोगो लोगोनो जे बेवहाय जे आलासिफोरखौ बरायनाय हाबाफारि आरो माखासे जे इन्डियान आर्मिनि माखासे बेवहाय डिसप्ले खालामनाय बे हाबाफारिया जागायगोन। आरो लोगोसेनो कालचारेल रेलि एबा कालचारेल जे मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौबो बेवहाय मख'नायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो 32 रिंगा जानाय लोगो लोगोनो जे जाय गाहाय आलासि बे गाहाय आलासिनि बेवहाय बुंस्लिदनाय एबा बुंनाय हाबाफारि बे दङ। आरो गुबुन गुबुन समाव जों मख'नांगोन जे बे समाव बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनिजों लोगोसेनो आर्मिफोरनि जे कालचारेल जे डेमनस्ट्रेसन बे हाबाफारियाबो 3:30 एबा 3:30 जानाय लोगो लोगो बे हाबाफारिया जागोन। जे बेवहाय मख'नांगोन जे थारैनो जे बिटिआर ओनसोलनि आरो बेवहाय आसामबासिनि थाखायनो जोबोदनो मोनसे गौरबनि बाथ्रा जे एसियानि मोनसे गोजामसिन गेलेनाय बे गोजामसिन गेलेनाया बिटिआर ओनसोलनि जे क'क्राझारनि SAI स्टेडियामाव बे समाव जानो थांगासिनो दङ। 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे समाव जे गेलेनाय बे गेलेनायखौ जागायगोन। आरो दिनै गिबि गेलेनाय हिसाबाव ITBP FT भास कार्बि आलं मर्निं स्टार FC नि गेजेराव मोननै दोलोनि गेजेराव मोनसे गोख्रोङै जुजिलायनाय बे जुजिलायनाय हाबाफारिया बे समाव सोलिगोनखौ जों मिथिनो मोनदों। आरो मख'नांगोन जे बे समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय नायगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोनदों। दासिमहालागै जों मोनथिनाय बायदि बुक माइ श' एप्सआव बे समाव जाखिनि टिकेटनि जे अनजिमा बेयो गोबांखिनि सेल जानायखौ जों मख'नो मोनदों। आरो थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिटिआर ओनसोलनि जे SAI स्टेडियामाव बे थामथि खेबनि थाखाय खुंफुंजागोन। आरो सिगांनि समफोरावबो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय बे अनसायनायखौ नुनो मोनदों। आरो देग्लायबो गुबुन गुबुन जे बादायारिफोरा बेवहाय बादायलायगोन। आरो बेखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरा जोबोदनो मोनसे उत्साह एबा मोनसे हांखुर जानानै दङ। जों मिथिनो मोनदों जे सनि लाइभनि गेजेरजों बेखौ नुनो मोनगोन बा बेनि जे आबुं जे गेलेनायनि जे लाइभ बे लाइभखौ जों नुनो मोनगोन जों मिथिनो मोनदों। मख'नांगोन जे बे समाव हाबाफारि महरै 50 रिंगा जानाय लोगो लोगोनो जे एराइभेल अफ द गेस्ट चिफ गेस्ट थागोन। आरो बेवहाय जों मिथिनाय बायदिब्ला गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोनखौ मिथिनो मोनदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोनदों। नाथाय दासिमबो बेफोरबायदि कनफार्मेसन एबा फैगोनखौ बा फैनायनि जे बे थियारिया दासिमहालागै दङ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव फिल्डनि जे सोदांनाय एबा बेखौ मोजाङै जे गेलेनायनि जे बे थियारिथिखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों। गोबां बेवहाय 19,000निबो गोजौआव नायगिरिफोरा बेवहाय फैनानै बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोनदों एबा नायगिरि बिथांमोना बेवहाय पार्टिसिपेट खालामनो हागोनखौ जों मिथिनो मोनदों। दा बेवहाय बे समाव जिखिनि डेमनस्ट्रेसन एबा दायो जानो गोनां जे कालचारेल मोनसे इभेन्ट्स बे इभेन्ट्सनि थाखाय बा बे प्रिपारेसनखौ खालामनायखौ नुनो मोनदों। बेवहाय मेन्स गेस्ट बा आलासिफोरा बेवहाय जिरायगोन। आरो बेनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन जाय गेदेमा बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोनखौ बरायनाय आरो बिथांमोनखौ जे बेवहाय जिरायनायनि जे मोनसे समायना मोनसे जिरायनायनि थिलि बेखौ बानायनायखौ जों नुनो मोनदों। एटलिस्ट बेवहाय गासै 19,000 जे नायगिरि बिथांमोना बाहागो लानो हागोन एबा बेवहाय सिटनि केपासिटिया दङ। आरो बेवहाय जों बेखौबो रायखांनांगोन जे बे
समाव जे मोनसे जाय गोजामसिन गेलेनाय बे गेलेनाया जोंनि बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव जे दिनैनिफ्राय जागायगोन बेयो जोबोदनो मोनसे थुलुंगा आरो बाख्नायनांगोन होननानै बुंनो हागोन आरो जायखौ लानानै बिटिआर ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा गेलेनायनि बिथिंखौ नोजोर बोनानै मोनसे थुलुंगाखां आरो मोनसे जे बै लाइमोनफोरा मोनसे जांख्रिखांनाय बेखौ नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बावैसो सान सिगाङाव CM काप जे गेलेनाय बे गेलेनायावबो गोबां बिटिआरनि लाइमोनफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो देग्लायबो जे जानो गोनां जे दुरान्ड काप बे दुरान्ड कापआवबो क'क्राझाराव जे गोबां बिबांनि जे गेलेनायखौ थुलुंगाखां जागोनखौ जों नुनो मोनदों 2:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो नैबे फिल्डआवनो बा नैबे एरियायावनो जागोन जे ITBP FT फार्स्ट कार्बि आलं मर्निं स्टार FCनि गेजेराव जुजिलायनाय बे जुजिलायनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोनाबो बे समाव बेखौ सनि लाइभनि गेजेरजों नुनो मोनगोन बेवहाय आबुङै लाइभ बेवहाय होगोनखौ जों मिथिनो मोनदों बे समाव नोंथांमोननो जे बेनि हाबा मावनाय एबा थासारिखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों।